बर'फोरखौ नारसिननो थाखाय बेसेबां खैसार सागासिनो दं फारफ्रोम साइडनिफ्राय, जेरै हानि बेलायावबो नारसिननानै दं, एसटि सार्टिफिकेटनि बेलायावबो राजनितिक भाबै नाख्रेबनो नाजागासिनो दं, साख्रि बाख्रिनि बेलायाव नाख्रेबनो नाजागासिनो दं। बेखौ मिथिनानै जोङो आरो दाख्लैबाव जे जिनिसा आवगायावनो जोङो सरनियानि केसाव जोङो थांनाय बोसोरावनो जोङो नब कुमार सरनियानि केसावनो जों बे सार्टिफिकेटखौ केन्सेल खालामनो हाबायमोन। आरो बे मदासिफोरनोबो बे थांनाय 2023आवनो आदित्य खाख्लारिया बे एखे टाइमाव जों जेला नब सरनिया जों बिराद नांफुगासिनो दं, बिराद दावहा जागासिनो दं, बे समावबो आदित्य खाख्लारियानो मदासिफोरनोबो राभा हिसाबै सार्टिफिकेट होनो हागोन होननानै बियो मोनसे लेटार हरबाय। बियो बे लेटार हरनायजों बिसोर दा मदासिफ्रा नै बे लेटार हरबाय बियो आदित्य खाख्लारि। बियो बे आदित्य खाख्लारिया गावो गुवाहाटियाव थानानै जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि मानसिनोबो जाय मानसिया नन ट्राइबेल बे मानसिनोबो बे सार्टिफिकेट इसु खालामना हरबाय गुवाहाटियाव जिरायनानै। नाथाय जोंहा ट्राइबेल संघआव दं, मिथिगौ जोंनि क'क्राझारनि ट्राइबेल संघआव बाक्सा जोंनि चिरांनि बा जोंनि उदालगुरिनिया बेबायदि होआ होननानै मिथिगौ। जायनि थाखाय बेखौ लोगो हमहैनानै नैबे दा आदा होननाय बायदि महेन्द्र मदाहिया बेवहाय थांनानै बेखौ कनभिन्स खालामनानै खालामहैदोंमोन। दा बै होसेयो होआखिसै, बै समाव डिसिया होआखिसै बेबायदि हरनायखौ। नाथाय उनाव बियो दाना मा जाखो, राभा संगठननिफ्राय लाफैबावबाय बेखौ। आरो बे थांनाय बोसोरखौ जेरै जों केन्सेल खालाम हादों डिसिनाव मेम'रेन्डाम होनानै, जोङो बे डिसिनाव मेम'रेन्डाम होनानै आरो बे मेम'रेन्डामखौ जोङो रनज पेगुनावबो हैदों, जोङो रनज पेगु सारनोबो हैदों जे सरनिया आरो मदासिफोर नन ट्राइबेलफोरनो होनो मोना होननानै बिथांनोबो मेम'रेन्डाम हैदों। बिनिफ्राय स्टप जानानै थाबाय। दा नै आदित्य खाख्लारि होनाय बे होनायखौनो आदित्य खाख्लारि होनदों जे मालाबा 91आव बेबायदि होनाय दं होननानै बियो होलायबावनानै मैया अल राभा स्टुडेन्ट संगठननि दसथा संगठननि राभाफ्रा फैनानै डिसिआव रायलायबाय। ओमफ्राय जोंनि ट्राइबेल संगठननि आरो ट्राइबेल इयुथ लिगनिखौ लेंहरनानै रायलायबाय। बिथांमोनहा जोंनिया मोननैल' संगठन, बिसिना 10था संगठन। ओरैबायदि प्रेसार होबाय, ओरैबायदि नाख्रेबबाय। दाना एडिसिआ जाय बिथाङा इनचार्ज दंमोन बियो होनबाय नोंसोर आंनो ट्राइबेल संघआ जिखुनु आंनो रिकमेन्ड खालामबानो आं बेखौ सार्टिफिकेटखौ होगोन होनबाय। दाना राभानफोरनि 10था संगठना नारसिनबाय। ट्राइबेल संघनि जोंनि जोंना आदा अनिला आरो बिथांमोननि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि बिथांमोनहा थोर थोरसो, बिथांमोनहा माने मा खालामनो उफाय गैया जाबाय। माने बिथांमोनहा दा सुइसाइडआवसो थांनांगौ ओरैबायदि गिनानै थाबाय बिथाङा, माने मेन्टेलि टर्सार मोनबाय बाय फर्स खालामजानायनि थाखाय। दा बिथांमोनहा जों जगाजग लागासिनो दं। जों बुंबाय आदा गिनाङा, जोंनाव नै हाइकर्टनि अर्डार दं, सुप्रिम कर्ट जोंनि हाइकर्टनि अर्डार दङ मोननै बे हाइकर्टनि रिट पिटिसन मोनसे, PIL मोनसे, आरो नै दा जोङो बिनि एगेन्स्टैनो जोङो दा PIL मोनसे होबावनांगौ दं। जे PILखौ जों दा रेजिस्टार जाबाय, थाबैनो बेखौ जोङो अर्डार मोनसिगोन जे बेबायदि नन ट्राइबेलफ्रा मोनोमोन। जों बेखायनो बुंदों जे जों हाथियार बाहायदो, हाथियार बाहायनाया बेनो जों आयेननि हाथियार। जोङो रावबो जोंनि लिडारफोरनिफ्राय हेल्प मोनाबा जों रावबो जेनेबा बेफोरखौ नांनो थाखाय जोंहा रावहाबो गोहो गैयि बायदि जानानै थाबाय। खिन्थु जों फिसा अर्गेनाइजेसन जानानै जोङो दा बे जिनिसखौ आयेननि हेफाजाबै जोङो दा कर्टआव नांगासिनो दं। बे बेसेबां बोसोरनिफ्राय जोङो जोंनि बे ट्राइबेल राइट्स प्रटेकसन एस'सियेसना जोङो बेबायदि खामानिखौ 18निफ्राय मावगासिनो दं। नाथाय जों 23आव जों बेखौ फुलफिल खालामनानै जों दा बे खामानियाव जाहाथे जोङो हाइकर्ट दाख्लै हाइकर्टआव जोङो साक्सेसफुल जानानै जोङो नब कुमार सरनियाखौ जों एमपिनिफ्राय बोख्लायनो हाबाय। बे बोख्लायनो हानायावबो जों दुगगां जायाखै, नाथाय जोंनि सोरबा सासे देरहालांबाय, जोंनि सासे बर'आनो देरहालांबाय, जोंहा बिराद गोसोआव गोजोननाय। आरो दा बेबायदिनो दा नै माखासे कनस्पिरेसि लागासिनो दं, फारसेथिं नारख्रेमदों, फारसेथिं पलिटिकेल नारख्रेमदों। बेबायदि होननानै दा जुदि राभा मदासि होननानै जाय मदासिखौ जों मिथिगौ बे राजबंसि गामियाव राजबंसि गामि सिङाव थानाय राजबंसि मानसि होननानै जों मिथिगौ, खिन्थु बियो मदासिन टाइटेल लिरनानै जोंबो मदासि नाय। आरो बेखौ बिसोरो मा खालामदों, all Rabha student union, all Rabha organisation support खालामबाय बे जोंनि राभानि होननानै। नों राभानिब्लाबो बे मदासि होननाया मोनसे कमिउनिटि जानानै थाबाय, बे साब ग्रुप साब ट्राइब बेबायदिबाबो मोना। बेखौ जोङो जुदि बिदिबा सरनिया कसारियावबो मोनगौमोन। ओंखायनो जों बेबायदिबाबो मोना, जायनि थाखाय नाय जोङो हाइकर्टआव रिट पिटिसन आरो PIL आनो बेखौ माने डिसमिस खालामबाय जे बेबायदि मोना होननानै। दा बिदि मोना होनसेयावबो दाना ओरैबायदि जाबाय, हाइकर्टनिखौ नोंसोर नाखस माने नहेर खालामनानै दाना ट्राइबेल संघआ होबानो बर'फ्रा होबानो मोनगोन। आदित्य खाख्लारिया गावहाय रिक्स लायाखिसै, जायनि थाखाय क'क्राझाराव थिनहरबाय। क'क्राझाराव मानो रायलायनांगौ जाखो? बेथ' बेथ' अल्ड आसामसो जानांगौमोन, बेथ' अल्ड माबासो जानांगौमोन। नाथाय क'क्राझार थिनहरबाय, क'क्राझारा होबानो होनो हायो, उमुक उमुगाव होबाय होननानै रिफारेन्स लालायनानै होबाय। बिसोरो रावबो होआखै, होनो हाया बेबायदि। आरो होयोबा कन्टेम्प अफ कर्ट जाय डिसिआ बे कनसारेन्स खालामो। जों मैयाबो बेहाय जों जेब्ला रायलायो जोङो एडिसिजों, सार नोंथाङा होयोब्ला जोंनि बे हाइकर्टनि अर्डारखौ मोनसेयाव जुदि नोंथाङा होयोब्ला नोंथाङा कन्टेम्प अफ कर्टआव गोलैगोन। मानो होनबा जों कन्टेम्प अफ कर्टखौ जोङो तामुलपुर आरो बाक्सायाव होबाय। होमबा नोंथाङा बेखौ बोरै बोरै खालामनो हागौ? होमबासो बे बुजिबाय जे बिदिबा नोंसोरो ट्राइबेल संघजों रायलाय होनना बुंबाय। जों ट्राइबेल संघजों मानो रायलायनो? नों ट्राइबेल संघआबो मिथिगौ जे होनो मोना होननानै। ओंखायनो मा बे होनो मोनैखौ नोंथाङा काउन्टार साइन खालामग्राया नोंथाङानो, अथरिटिया नोंथाङा बेखौ खालामनो मोना। सोरबाया जुदि नारसिननानै प्रेसार खालामनानै हरोब्लाबो ट्राइबेल संघआ इन्डिभिजुवेल मानसि, बियो पाब्लिक मानसि, बियो नारख्रेबजानायनि उनाव हरनोबो हागौ, खिन्थु नोंथाङा होनो मोना। होमबा बे आं होआखै, बेनिखायनो आं दासिमबो होआखै, नोंसोरनि माबाखौनो लानो थाखाय, आं जिउखौ लानो थाखाय होआखै। नोंथाङा होनो मोना, मालाबा दाहो, मानो होनबा बियो आयेननिसो। जोंबो जों होननाया जानाय नङा, नाथाय जों कर्टनिसो आयेननि बा आयेननि संबिधान दं, जोंहा संबिधान दं। संबिधानाव जेखौ होनदों बे आयेनखौ रावबो बारसिननो हाया, नोंथाङाबो बारसिननो हाया। ओंखायनो जोङो बे आयेन बे हाथियारजोंसो लाना जों दावहा नांगासिनो दं, जोंहा उफाय गैया जेबो। बेनिखायनो आङो बेखौल' बुंदों जे आदित्य खाख्लारिया सासे सरनिया होनायाव जोंखौ 10 बोसोर जोंखौ डिप्राइभ खालामनानै होबाय, आरो दा बे मदासिखौ दाननो फैगौ इलेकसननि थाखाय, बेफोरनि थाखाय, गुबुनफोरनि थाखाय बेबायदि कनस्पिरेसि खालामगासिनो दं, सुबिदा खालामना होनो नागिरदों। ओंखायनो आङो प्रमद बर' सार आरो दिपेन बर' सार नोंथांमोनखौ खावलायो जे नोंथाङा बे आदित्य खाख्लारिखौ जों बोख्लायनांगौ। थांनाय बोसोरावनो जों बोख्लायनांगौ होननानै बुंदोंमोन। बिथाङा मरिगाव थांनानै होननानै उनाव गुवाहाटियाव थानानै जों मिथिबाय जे इलिगेल बादि बे सार्टिफिकेट होगासिनो दं, होनानै सोरबा सोरबा नन ट्राइबेलफोरनो होनानै बेबायदि होनानै बेनिफिट लादों, आरो बै मानसिफ्रा साख्रि मोनबाय। नोंसोर बोरै मोना बे सार्टिफिकेट? सोरबाया होनबाय जोङो 25,000 होदों, ओमफ्राय सोरबाया 30,000 होदों होननानै बुंबाय। बे साख्रि एखे मावलायग्रा जोंनि माखासे मानसिफ्रा मिथिनानै जोंनो बे खबर बिदि बिदि मोननानैनो मावदोंलै, ओमफ्राय ट्राइबेल सार्टिफिकेट दं, बिसोरबो ST सिटआवसो मोनदों होनना बुंबाय। खिन्थु बे मानसिया ST नङा, बे जोंनि जाय माने साख्रि मावफाग्रा लोगो बिसोर मिथिगौ बे मानसिया ST नङा, खिन्थु बे मानसिफ्रा मोननानै दं। दा माबोरै मोनदों नैबे जिनिसखौ जों मिथिनो मोनदों। बेनिखायनो आदित्य खाख्लारिया 30-35 बोसोर खामानि बेबायदिखौ दा मावथोंसै, जाथिया जोंहा अलखदाव गोलैबाय, नङाब्ला जों बेबायदि खस्थ' मोननाय नङामोन। दे जोङो थाखा फैसा गारनानै जोङो साथामसो मानसियानो जोङो गावनो गाव निजे फैसाखौ गारनानै जोङो बे केसखौ नांदों। दिनै मोनसे केस खालामनांगौब्ला, दिनै कर्टआव थांनांगौब्ला जों बेसेबां फिस होनांगौ, बिनि बादैबो जों गाव इन्डिभिजुवेल केसावनो जों बेसेबां माथाय हेडेक जाबाय थायो। दिनै जोङो रायजोनि थाखाय मावनायाव गावनि इन्डिभिजुवेल, दिनैसिम आं दाख्लैबो बे MP इलेकसननि आवगायाव बेसेबांबार थांनानै जों बेसेबां खस्थ' खालामदों, बेसेबां जोङो खरस थांदों, बे खोथाखौ मिथिहोखांबाय आं, दुना बुंला बे खोथाखौ बुंला। नाथाय बेबायदि हरबाय थायोब्ला, बेबायदि जोंनि मानसिजोंनो बेबायदि आदित्य खाख्लारि बायदि मानसियानो जुदि ट्राइबेल संघनि सार्टिफिकेट होयोब्ला, बेबायदि होबाय थायोब्ला जोंहा मा जागोन इन फिउचाराव? बेनिखायनो आं रिकुवेस्ट खालामबाय प्रमद सार, इमिडियेट एक्सन लानांगौ। दानि थाखाय बे क'क्राझार बा जोंनि बा चिराङा होआखै, बेखौ होयैनि थाखाय गाव दायथ' लायाब्लानो बे राभा सुजनो खम दुधनैनिफ्राय फैजोबदों बिथांमोनहा, दुधनैनिफ्राय फैजोबनानै गासिबो बेखौ जोंखौ प्रेसार खालामफैबाय। जोङो ट्राइबेल संघनिया हाहाकार जाबाय जे आं मा खालामनांगौ। दिनै बिसोर फैबाय, जों ट्राइबेल संघनिफ्राय माने राभा संगठननिफ्राय जों गासिबो रिकमेन्ड खालामना हरगोन, ट्राइबेल संघ होनबाय नोंथाङा बे सार्टिफिकेट इसु खालामना हरनांगौ। ओमफ्राय डिसिया होनबाय, एडिसिया होनबाय, होमबानो आं काउन्टार खालाम सालायमोन होनबाय। बिथाङा जोंना ट्राइबेल संघनि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि बिथांमोनहा गिबाय जे मा खालामनांगौ। नैबे जों होनबाय जोंनाव बे हाथियार दङ, जेबो गिनाङा, खुनु इसु दा खालाम। बिसोर मा खालामो खालामदों, बिसोर जेबो खालामनो हाया, बिसोर मोना, मानो होनबा जों बेबायदिखौ जों लाइ होनो हाया। बेबायदि दा जोंखौ सोरगिदिं खैसार सागासिनो दं, बे खैसार सानायनि थाखाय जोङो सांग्रां जानांगौ। बेनिखायनो आङो जोंनि माखासे इयुथफोरखौ आङो खावलायो, जोङो आयेनजों थांनांगौ। जों हाथियारा, जोंनि हाथियारा बेसो, जोङो बे गुलि बारुदनि हाथियारखौ होनाखै आङो, हाथियारा बेसो। जों रोंगौथि जानानै जे जोङो साफ्रोमबो जाय BA pass जाबाय जोंनि फंबाय बिनानावफ्रा लयार ल फराय, ल फरायनाय आयेनाव था, नोंथांमोना जेखि साख्रि मावो मानो नोंथाङा आयेनखौ गोरा जानानै थायो, आयेनखौ मिथिखायोब्ला नोंथाङा गोरा जानो हागोन। बेनिखायनो ल फराय, उखिल जा, पुलिस जा, नङाब्ला जोंनि एडमिनिस्ट्रेसना मालायनि आखायाव थांगासिनो दं, मालायनि सालगान। दिनै आदाया रिटायार जालायलांबाय बेसेबां बोसोर मावनानै, दिनै बिथाङा 74 इयार्स थेवबो बेखौनो मावगासिनो दं। आरो बियो सासे IRS, बियो सासे आयेन कानुनखौ बिथाङा मिथिगौ, जायनि थाखाय बिथाङा साहस खालामहरो। जोंनि माखासे मानसिफ्रा गोबां रिटायार जानानै थांबाय, नाथाय आयेन कानुनखौ मिथिया नालाय रिटायार जानानै रोंगौथि गोनां दंब्लाबो बिथांमोनहा बेहाय आवगायनो हाया। दिनै आदाया जोंनि गुरु जानानै जोंनि खामानिखौ जोंनो लामा दिन्थिगासिनो दं। आरो बयबो फंबाय बिनानावफ्रा फै, जोंनि बेबायदि दावहायाव दा नांफै। बे जों बे दावहा जोङो बे जोंनि बे कलमनि आरो बे गियाननि आरो बे बुद्धिनि आरो बे जुक्तिनि आरो बे आयेननि दावहायाव जों फै, आरो जों बेबायदिखौ जों लाइ होआ। बेनिखायनो जाहाथे इयुनाव जोंनि जाथिया जोबस्रांनायनि थाखाय जाहाथे जोंनि दैदेनगिरिफ्रा खामानि मावा। जों मिथिगौ प्रमद बर' सार बिथां फेरेंगामोनहाबो बेबायदि खामानिखौ मावनाय नङा, मानो होनबा बिथांमोनहाबो आन्दलननिफ्राय फैनाय, जाथिखौ सिबि खालामनो फैनाय। नाथाय सोरनिबा खैसाराव जानांदोंब्ला बिथांमोनहा बाराद्राय कम्प्रमाइसखौ दा खालाम, बाराद्राय कम्प्रमाइसखौ खालामोब्ला नोंथाङा जा जानो हागौ, जों दा जानो हागौ। जोंनि उननि जोलैया बेबायदि मोनजानाय नङा। बेनिखायनो आं रिकुवेस्ट नोंथांमोनहा जाहाथे जोंनि दैदेनगिरिफ्रा बे जानो हागौ बेखौ रावबो दा डिसिआव मावगासिनो दं, डिसिआवसो मावदों। जोंनि लिडारफ्रा बे एसटि सार्टिफिकेटनि सोमोन्दै रावबो खरस जायाखै, रावबो नांजायाखै, नाथाय जोंखौ खुंख्रायगासिनो दं। खिन्थु जों नुजोब्बाय दाबो मोनफ्राम साख्रियाव मोनफ्राम माबायाव अफिसफ्राव थां, नोंथांमोनहा आरटिआइ खालामनाय, नोंथांमोनहाबो आं दिनै मिडियाफोरजोंबो बुंदों, आं रिकुवेस्ट खालामो नोंथांमोनहाबो आरटिआइ खालामनाय जे सोर सोर इलिगेल मानसिफ्रा नन ट्राइबेल सार्टिफिकेट लानानै साख्रि मावगासिनो दं। दिनै जोङो 14था कमिउनिटियाव दिनै जोङो 10%ल' फरेस्ट आवगायाव जोङो 1950आव जों लाजायो होमबा जोंहा मोनबाल'मोन दादा, मोनबाल'मोन। मोनबानि उनाव 1977 56आव 9था जाबाय। 9था जानानै आरो नै माबायाव दा 22आव दा जेरै गासै 14था जाबाय। 14था जाब्लाबो जोङो बे जोंना बे 10%आनो। आरो दा जुदि सोरबा सोरबाया हाबदेरबावोब्ला, सोरबाया जुदि 6 जनगस्ति सोरबा उमुक गस्तिया जुदि हाबोब्ला होमबा जोङो बे 10%खौ जेनेबा जोंना दा 14था जनगस्तियाव 14था जाथियाव जोङो दा 14 जोङो 100था साख्रि ओंखारबा जोङो माल' मोनो, जों 10थाल' मोनो। होमबा 14थायाव जों मोनब्रै कमिउनिटियानो मोनबावा, हो 10थायाव मोनसे जों मोनफा मोनफा कमिउनिटि रानदिन दे गाज्रि दा मोनलायसै होननानै जुदि रानोबाबो होमबा जोङो 14थायाव मोना। होमबा नायदो बेसेबां जोंखौ नाख्रेबगासिनो दं। वेरेस जोंना पार्सेन्टआ बारायाखै। दा बे पार्सेन्ट बारायनायखौ जोंहा जेबो माने जोंनि लिडारफ्रा जेबो सिन्था खालामाखिसै, नाथाय जोङो सोदेरनो दे बेबो ट्राइबेल जाथोंसै बेबो ट्राइबेल जाथोंसै नै बेबायदि कम्प्रमाइसआ जे बे जोंनि थाखाय ब्लान्डार मिस्टेक जागोन। बेनिखायनो रिकुवेस्ट जाहाथे बे जिनिसखौ दा मावथों, आं बेखौल' रिकुवेस्ट खालामबाय। आरो इमिडियेटलि आदित्य खाख्लारिनि एगेन्स्टै जों प्रसिकिउसन खालामगोन। बिथांखौ जों बावबो होदोंमोन केसआ, नाथाय गुबुन हारि गुबुन माबाफ्रा जों जेरै आं दा लयार जानांगौ, जेरै फंबाय बिनानावखौ बुंदों जे लयार जानांगौ मेजिस्ट्रेट जानांगौ, जोंनि मेजिस्ट्रेटफ्रा जोंनि एगेन्स्टै जोंनि ल'आ जों माखासे मानसिफ्रा गुबुन हारिफ्रा जोंनि मोजां मावनो नागिरनाय जोंनि जौगानायनि मावनो नागिरब्ला हेंथा। मानो होनबा जोङो भाषा रोङैखाय, असमिया रोङैखाय, गुबुन भाषा रोङैखाय जोंनि मानसिफ्रा एक्सप्लेन खालामनो हाया, उखिलखौ माने जों बुंनो हाया, मेजिस्ट्रेट सिगाङाव बुंनो हाया। दा जायनि थाखाय जोंना नै दिपेन बर' सारा दाख्लै बुंदों बेखौनो हा जोंना बे माबायावबो जुडिसियेल सेक्सनावबो जोंनि मिडियाया माने माबा खालामनो हानाय जानांगौ। बेखौ खालामनायाव जों सापर्ट खालामो, इमिडियेट जों सापर्ट खालामो। एबसुआ जा थांखि लाफिनदों बे थांखियाव जों बयबो रायजो राजा मदद होनांगौ। आं बेनिखौ बुंनानै रिकुवेस्ट खालामनानै आं दिनैनि बे बुंनायखौ बेहायनो मुख'नाय जाबाय।